उदालगुरि जिल्लानि माजबादआव हा पट्टा राननाय हाबाफारि खुंदों। UPPL दोलोनि दैदेननायाव सोरखारा गोबां जायगायाव हा राननायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनै माजबाद आस्राबारि सेन्टारनि गेवलां फोथाराव 1022 सुबुंनो दिनै UPPL दोलोनि रनजित बसुमतारीजों लोगोसे गोबां UPPL दोलोनिनो बिबानगिरि ज' जानानै दिनैनि हा पट्टा राननायाव बाहागो लायो। लोगोसे हा पट्टा मोनगिरि बिथांमोना गोबां खुसिनि गेजेरजों गावबा गावनि हा पट्टानि फोरमान बिलाइखौ नाजावो। लोगोसे फैबाय थानाय समफोराव UPPL दोलोखौ मदद होलांबाय थागोन होननानै रायजोफोरा बुंथिदों। मोनसे खोन्थाखौ नाय, जों साफ्रोमबो भारतीय नागरिक, भारतीय नौनारि हिसाबै जोंहा गुदि मोनथाया बयहाबो दङ। किन्तु गुदि मोनथायखौनो जोङो होनो हायाखैमोन। नोंथाङा भारतआ गणतन्त्र देश जानायनि बेसेबांबा हाजार हाजार बोसोरनि सिगांनिफ्रायनो जों बेवहाय रायजो जानाय। आं दहायनो बुंदों एप्रक्सिमेटलि 7000 इयार्स जों बेवहाय रायजो जाबाय। किन्तु 7000नि उनाव दिनैसो जोङो हानि मोनथायखौ मोन्दों। गतिके जोङो जोंनि मोनथायनिफ्राय जानगारना थांगासिनो दङमोन। जोंहा गुदि मोनथायखौ मोननाय लोगो लोगोनो गासिबो मोनथायखौ मोननाया भारतनि साफा साफा नागरिक हिसाबै बे जोंनि मोननांगौ मोनथायखा। मोनथायखौ मोननांगौनि मोनथायखा। गतिके बेवहाय खुनु सन्देह गैया। जोंनि सरकाराबो बेवहाय हानायमानि खामानिखौ मावगासिनो दङ। थांनाय बारावबो जोङो बेवहाय एस्टिमेट हरनो हायाबाबो गबिन्द सारजों आंजों स्पेसियेलि जों सानैजों मास मोनसेनि JCP लगायनानै गामिनि लामाफोरखौ जोङो फ्राय बानायदों। आरो देग्लायबो हानायमानि जों नाजागोन दैज्लां बायग्रोथोंसै। आरो बेनि अनगायैबो आंनि फान्डनिफ्रायबो फ्राय 6-7टासो स्किमखौ नैबे कनस्टिटिउन्सियाव हरनाय जाबाय। आरो गो हेडआव दंबावो, सोलिबाय थाबावगोन। मथा-मथि जौगानाया फैसिगोन, फैबाय थासिगोन। किन्तु जोंना सांग्राङा बेनो, जोंनि साखाथिनि थानाय हाग्राखौ जोङो सेभ खालामनांगोन, होमब्लासो जोङो थांनानै थानो हागोन। साखाथियाव थानाय जे हाग्रा ओनसोल बेवहाय माखासे सुबुंफोरा बे हाग्रा फोजोबनायनि जे बेनोथ' थांखिया बेनोथ'। BPFआ गावसोरनि सरकारखौ खोमाना लानांनायनिफ्राय बिसोरो ओरैबायदि इमबेलेन्स जाबाय जे माने बिसोरो खामफ्लायाव जिरायथिंनो हायि साफा साफा सुबुं बायदि समाजखौ बायदिसिना गुफुंले आबहावाजों थासारिजों दोननानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनो नागिरगासिनो दङ। बिथांमोननि थुलुंगानायावनो दिनै गोबां BPFनि सापर्टारफ्रा हादानाव दा क'क्राझार, चिरां बायदिसिनायावहाय हादान एवहैगासिनो दङ। बेफोर जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो हादान सिफायबानो जोंनि फिसा होननानै जोङो हा होगोन, नेभार, बे मालाबाबो जानो हाया। जों मालाबाबो हाग्रा गोदानखौ सिफायनो होआ। नांगौ जायोबा गावनि फिसाबाबो जों माने बेखौ जेलाव हरनाय जागोन।